सिङाव हाबलांथायनि पूरा रेडी खाजोबसै नै फ्रेसखौ देखायग्रोनाय जाबाय लोगोफोर रेडी जाबाय रेडी ना रेडी ओके माबोरै दं मोजां मोजां मोजाङै दं पुरा रेडी ना ओके भेरी गुड रेडी আছে रेडी ओके ऑल द बेस्ट बोलो मार दे दिखाई दे वाह वेरी गुड नाइस रेडी होइছে না নাই रेडी ना सब रेडी वाह रे ब्यूटीफुल नाइस नैबे सिङावनो जागोन मेन फेट हेलो जिसुनारासं Namanya apa? Namanya apa? Main apa? Ya program nih Pak. Ini siapa nih? Wan. Michael Srogena song. Tahu Wangala nih bisa kan bisa. Wangala nih. Badia song nih ha? Salbari Faris. Salbari Faris. Very good. Namanya mana nih? Namanya. Very good. Very good. Nice. Oh, Mama song. How are you? Huh? How are you? How are you? How are you? Namanya apa? Namanya. Okay, very good, very good. I'm saying that. Yeah, Nara, mai dam gen, mai ku dam gen. Saya aduskan. Mai he? Ya dige. Wow, very good, very good, good. Okay, very good. Deh, गासिबो रेडि जाजोबखाबायानो लोगोफोर. रेडि आब'?
नोंलाय मा फाला मा फालाया मावहाय गोग्लैदों आंनि पाब्लिसिटि पाब्लिसिटि ना पाब्लिसिटि औ बिराद मोजां जादों खामानिया जादों औ धन्यबाद होयो नोंसोरखौ आदै थेंक इउ नोंसिनि गोरा मावनायजों खामानिया मोजां जाफुंबाय जोङो सेन्ट पिटार पारिसनिफ्राय सेन्ट पिटार पारिस मबेनि ओइ सेन्ट पिटार पारिस खैला मैला ना बिराद मोजां जादों 15टा मण्डलि दं जों 15टा मण्डलिनिफ्रायबो कालेक्सन खालामनानै लाबोनानै जों केटारिंखौ खालामदों बे मण्डलिनि गोजा गासिबो बिराद सिबियारि गोजा ओमफ्राय माबोरै मेन्टेनेन्सफ्रा मेन्टेनेन्सआ दासिम जेबो नङा 20,000सिम रेडिखा नोंसिनिफ्राय बा बिराद मोजां आदैया खैला मेलानि आदैनि मोजां नामा रुबेन आं टिचार मावो ना भेरि गुड आदै मोजां जाथारदों नोंसोरखौ धन्यबाद होनांगोन थेंक इउ मादैमोन खामानिया मारै सोलिदों मोजां ना खोनादों नोंसोर खैला मैलानि गासिबो जि मिनि बाला मावथारदों होननाय खोनादों नोंगौ जे मोजां मोनदोंना गोसोखौ जाग्राफ्राबो मोजां मोनदों जानाय गासिबो मोजां जाजोबदों होनदों नंगौबा ओंख्रिया गोथाव ना नोंसोरनो संदों नामा नोंसोर रानग्राल' बेसे गोबावसिम थागोन नोंसोरलाय मोनासिम नोंसिनावलाय माथो बारालाय मानो बारा फैया बिहिर जाखांबाय दे मोजां गुड खाना कैसा हुआ है खाना अच्छा है अरे बोरिया ना मोरनाय बाप रे बाप ठीक है ओंखामफ्रा माबायदि जादों मादै गोथावजोब मा बेदर जाखो अमा ओमफ्राय अमा जेबो गैया कफि लादा दालि जहल ओमफ्राय ना दंना गैया मोजां जादों ना अबे पारिसनि बेंटल पारिस गामिया जोंना अन्थाइबारि दे आदै दे नोंहाबो अन्थाइबारिनि दे ओंखामफ्रा मारै जादों मादै जानोसै बबेनिफ्राय सरलपारा आयौ गोजाननिफ्राय बुरजा जादे मा बेदर लाखो अमा माजों फैया सिस्टारफोरनि गारिजों दे जादो bisa jog ambi ben saja mah aha langsung ada ben saja mah badia Faris nih Basbari nih na mainnya ben saja namja mah be mari hani cuma hamo naminga gemegan Basbari Faris nih Maike Reba Pasuma Maiko cha Oh mami ara Maiko cha mami nono ha Wakben cha mo Nami sabone ambi Michana lain unging ama abi lain rang de banga Maiko sagen ambi Miko sagen mi aro ben mai ben dok wak de sabon nami sabone Hi dada, hi lagi, dada bhat lagi, bhat. Abona na phabo to thapile na. Phale ki kham? Phale gahri kham. De boria. खाना कैसा है दीदी? अच्छा है। कहाँ से आप लोग? Bagan para Paris क्या खाया है? अम्मा खाया है
Oma, babre. Very good, Oma. Didi kya kaya hai? Machli kaya. Na khata. Nathok mo? Nathok. Nathok sajok. Oh, very good, Didi. Maदै ओंखामा माबायदि जादों? मोजां ना? गोथाव जादों? गोथाव जादों. माखौ जाखो? मा अमा जादों? मोजां जादों? मोजां. बबे फारिसनि? बेंटल पारिस बेंटल औ गामियालाय गामिया उजानि गाव दुमगाव मण्डली ना औ भेरि गुड नोंहालाय माखौ जाखो अमा बेदर नाखौ जायासै मा दंमोन नाबो दंनो नाबो दे जादो दे